Hello, good morning, खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नायगिरि गासै आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। ओमफ्राय नै फुंजानि देलायनानै दिनै गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों। ओमफ्राय अबाव थांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ माने इन्ट्रेस्ट जानो हागौ लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय दासान्दि ब्लग्सआनो भिउसआनो फैयाखै आरोखि ना। नोंथांमोनहा आंनि माबाखौ ब्लग शो नायनो इन्ट्रेस्ट मोना नामा? ओमफ्राय दा जोंखौ लांनो गारि फैगासिनो दङ। ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर अननानै। जों क'क्राझाराव थांगोन आरोखि, क'क्राझाराव कम्पिउटार ट्रेनिं सेन्टाराव। थांफाला आरो सासे माबाय बे फिसालाया खस्थ' होयोना। गुमिया थांलानो गथ'फोरबो दङ, गेम फैगासिनो दङ, बिसोरखौ बेंथोंसै। लामायानो लाजाथारालै दाबो। जालाङो मानसि एसे बुरजा थाफैबासो गोलैयो नालाय नोजोराव। माबायाथ' मा होनोमोनलाय, गामियाथ' गोबावानो खाथारसै बियो। नै आं डायरिखौ बिसिनांनोसो दासो। मानो? माबा लिरग्रोफ्लांबाय आङो, ओंखायनो गोदान लिरफिननांसिगोन। जास्ट 30 सेकेन्ड। बेयाव मा जानो थांगासिनो लोगोफोर, बेयाव माबा मा होनोमोनलाय ड्रयिं कम्पिटिसन दङ होनदों आरोखि। बेयाव मा होनो फ्रि कम्पिउटार कचिं बायदिसिना, ओमफ्राय बिदिनो TAT बिदि माबानि कचिं सेन्टार आरोखि ना बियो। बेयाव प्रग्राम खुंदों, आंखौ आलासि महरै लेंहरदों। ओमफ्राय नोंथांमोनहा दिनैनि ब्लग्सखौ जोबजासिम नायलां, जाहाथे गासिबो खोथाखौ मिथिनो थाखाय। बिदिबा सिङाव हाबलां दिनि। ओमफ्राय जोंखौ लांफैग्राया फैथ'वाखै आरोखि। ओमफ्राय नोंथांमोननो बिराद माने इम्परटेन्ट मानसिजों आङो सिनायथि होलांनो नाजागोन दिनै। रावबो सफैथ'वाखै दाबो। आंनो फार्स्ट आलासिफोरा सफैनाया। नै दैया लोंनो गेस जादों होनबाय। बे आंजों थाबायफानाय आब'आ मा होनो, बियो रेवरेवा सारनि बिहामजो आरोखि ना। ओमफ्राय बे सार सासेया बियो खनसाय सार। ओमफ्राय बिथाङा NGO आवबो गोबां खामानि मावो। ओमफ्राय दा मा होनोमोनलाय BJP माबायाव हाबनानै दङ आरो बिथाङा दा। खनसाय सारजों आङो 2017 निफ्रायनो लोगो मोनलायदों। ओमफ्राय बिथाङा आंखौ बेमार जानायावबो गोबां हेफाजाब होदों आरोखि, ब्लाड डनेसन होनाय मानाय, ओमफ्राय बिदिनो हेफाजाब होनाय आरोखि ना। दा जोङो मा होनोमोनलाय ड्रयिं कम्पिटिसन जानाय जायगायावहाय माने नायनो थांनो नागिरदों आरोखि, हाबफैनो नागिरदों। जेनेबा सोर माबायदि आरो सोर साबेसे गथ'फोरा पार्टिसिपेट खालामदों बेखौ जोङो चेक खालामनो नागिरदों। आलासिफ्रा गासिबो बेरायनानै हाबजोबनो हायो आरो एग्जाम सेन्टारावहाय, एग्जाम जानाय जायगायाव। बैसागु फोरबोनि फेस्टिभेल फालिनांगौ, गोसोआ बिदि जानांगौ।
बे गथ'फोरखौ एडभाइस होनाय सारा मा होनोमोनलाय बिजेपिनि ओमफ्राय बिटिआरनि स्पिकार माने बिबुंथिगिरि आफादगिरि होननानै बुंबाबो जागोन आरोखि ना थ' बे बिथाङा माने गथ'फोरखौ बिराद मोजां एडभाइस होदों ओमफ्राय बे पइन्टआवहाय मा होनोमोनलाय ड्रयिंखौ माबायदि आखिनांगौ बेखौ खोन्थादों आरोखि ओमफ्राय बे ड्रयिंनि मन्त्रआहाय 25टा मन्त्र दङ आरोखि दा बे 25टा मन्त्रनि गेजेरजों गथ'फ्रा ड्रयिंखौ आखिनांगोन आरोखि ओमफ्राय माने एग्जामखौहाय स्टिप माने टेनसनै होनो नाङा इन्जय खालामनानै होनांगौ बा फ्रि गोसोजों होनांगौ बेखौहाय गथ'फोरनो एडभाइस होदों आरोखि सारा ना बिराद मोजां एडभाइस होदों सारा You are going to study disturb whatever he has now to free tension free for yes smile face water where our point to connect on that now exam are like a festival so celebrate the exam test परीक्षा होनो थांनाय नों जेब्ला परीक्षा होगासिनो दं पुरा where main गुनयाव बेल' नोङो एग्जामखौ फेस्टिभेल हिसाबै एन्जय खालामनांगौ दिनै नोंसोर ड्रयिं खालामनो फैनाय गुबुन मोनसे खथायाव हाबफैबावसै मोनसे दस्रा क्लास रुमाव हाबफैबावसै आरो माने गथ'फ्रा बाहाय 250 जन मा होनोमोनलाय माबा पार्टिसिपेट खालामनांगौमोन आरो ओमफ्राय एसे खम जादों जाहैदों जेनेबा साजेसन नांगौ नामा माने परीक्षाखौ एन्जय खालामनांगौ सेलिब्रेट जेनेबा नोंफ्रा लेखा फट' लानांगौ भिडिअ गेलेगासिनो दं सेलिब्रेट दा एग्जाम देरबाय परीक्षा होनो हाबदों नोङो आरो आखुथि सानैजों गोबालायगानोसै नंगौना नङा टेबोलाव जनानै जिरायगासिनो दं फरायगासिनो दं दा स्माइल नट हेड स्माइल फेसबुक फरायगासिनो दं साम एलिमेन्ट्स इज गोइं टु डिस्टार्ब Kita mari dulu. Bisa. Besok lah. Ini kamu ni. सबके ड्राइंग में से एक एक मैसेज निकलना है, ठीक है। बड़े बड़े पेंटर्स का प्राइजेस इतना हाई क्यों होता है? मार्केट में बहुत दाम में बिकता है ना पेंटर्स लोगों का पेंटिंग। ऐसा बनाओ तुम लोग का भी खरीदने का मन करेगा, है ना। पेंटिंग का दाम नहीं होता है, मिनी का दाम होता है। अपने आस, ठीक है ना, टेंशन मत लो। We have eminent personalities with us. We have already reached to join us in today's prize distribution ceremony. Moi Amar Jugeji, welcome for it. Please, sir.
আমার লগর যার হওয়ার কারণে মানে he is one of the persons who has supported us to make this competition a successful one. মই জেপি ব্ৰহ্ম ছাৰৰ কথাটো কৈ আছে তেখেতে ৰাতিপুৱা পৰাই আমাৰ লগত আছিল ইনগ্ৰেচন টাইমৰো আছিল এতিয়াও প্ৰাইজ ডিষ্ট্ৰিবিউচন চেৰেমনিত আহিব পাৰিছে জেপি ব্ৰহ্ম ছাৰ তেখেতে আইএছ কোকৰাঝাৰ মই তেখেতকো गांसे आरो लाइजों गलायग्रा गुरै गलायगोन এতিয়া যে আমার লগত উপস্থিত হব পারা মাননীয় রাজকুমার ব্রহ্মদা তেখেতে বিজেপি কোকরাঝার জেলার সভাপতি মই তেখেতকো এটা गांसे आरो लाइजों गलायग्रा गुरै गलायगोन आरो जोंहाय दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय बिथाङा क'क्राझार गार्लस कलेज गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनि सासे गोरायुं तेखेते रानी हेलेन वारी तेखेते एजन इमिनेन्ट राइटार হয় तेखेते बर' भाषा लिखे आरो तेखेते 2000 सीटत बेस्ट टीचार हिसाबै एवार्डबो पाइছিল रानी हेलेन मेडाम खौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायगोन आरो जोंजोंहाय बाहागो लाफैनो बिथाङा सासे खेला गेलेगिरि बिथाङा सासे लाइमोन बिथांखौ फ्राय गोबां मानसियानो सिनायो मानोना बिथाङा गावनि देहा गाज्रिखौ लानानैब्लाबो खेलाखौ फोरोंनायखौ गाराखै आरो गेलेनायखौ गाराखै बिथाङा 2016-17 बिथांनि देहाया बिराद गाज्रि गोलैसोनानै दङ बिथाङा मानि बुंनो थाङोब्ला बिराद मानि मा होनो बेखौ खस्थ'यै गावनि देहाखौ बाजाय रैखाथि होनो दा बिथांनि बेमारा गानो रोङाबाबो बिथाङा गावनि गेलेनायखौ गाराखै जायनि थाखाय बिथाङा मोनसे एकाडेमि खुलिनानै दिनैसिम 19 जन प्लेयारफोरा नेसनेल मोनबाय आरो गासै 13 जन प्लेयारफोरा सारियाव मोनबाय आरो बिथांनि मुङा जादों गहेला बर' आरो बिथांखौ बावैसो जोंनिनो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे आसामनि गोबां मिनिस्टारफोरा भारतीय जनता युव मोर्चानि मोनसे मेलावहाय बिथांखौ हांख्राय हरनानै बिथांनि खामानिनि थाखाय बिथांनो मोनसे फेलिसिटेसन होदों सासे यां एचिभार हिसाबै दा बिथांखौ गांसे आर'नाइजों आं बरायनो थाखाय गुरै खावलायबाय আমার লগত উপস্থিত হব পাৰিছে মাননীয় গোপাল সাহা তেখেতে ভাইস প্ৰেচিডেণ্ট বিজেপি কোকৰাঝাৰ তেখেতক ৱেলকাম কৰাৰ কাৰণে মই ৰিকুৱেষ্ট কৰিলোঁ আৰু আমাৰ লগত উপস্থিত হব পাৰিছে on behalf of the organizing committee আজি প্ৰগ্ৰামটো যিটো অৰ্গানাইজেশ্যনৰ সৰ্বৰ পৰা অৰ্গানাইজ কৰি আছে সৈয়দ মলেকৰ সেক্ৰেটাৰী সৈয়দৰ প্ৰেচিডেণ্ট ৰজনী মুছুমদাৰী মই তেখেতকো এটা আৰ'নাইৰ যোগেদি ৱেলকাম কৰাৰ কাৰণে ৰিকুৱেষ্ট কৰিলোঁ লাষ্টত আমাৰ এই
উপরে জেনারেল সেক্রেটারি ডিগ্রি গ্রাজুয়েট পলিটিক্যাল পরিতা আরো দেন ডিগ্রি পরিতা প্রদান রিকোয়েস্ট করি सिनायथि होनाय हाबाफारिया एसेनोसै दायो आङो बे समावहाय प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामनायनि सिगां जिहेतु जोंनियाव रिजाल्ट सिटा फैयाखै बे समाव आङो गिबियाव जोंनिनो आइएएस क'क्राझार जिल्लानि सेक्रेटारि डिइउ डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसार क'क्राझार जिल्ला आरो लोगोसे डाइरेक्टर अफ एजुकेशन बिटिआर और तेखेतक बिथांखौ आङो साइन्स बसुमतारी फाइनाल इस्लामी আপনার বিদ্যা জমা লাগে কারণ ফার্স্ট দিন টাইপ করে ফার্স্ট সেকেন্ড আর ফার্স্ট সার্কেলিং বসুমতারি ক্লিয়ার India I mean first wait him to learn like second article position Christian school naam ko all base English medium school Kokrazar second exam is the festival in your court these are article position second night अभी तीसरा पॉइंट ये आगे से तीसरा so I request all of their teachers to receive their prizes on behalf of them so for them রাষ্ট্রপতি ব্রহ্ম স্মারক কেবল কোভিড দিবসৰ ৰিকুৱেষ্ট কৰিছো Kasba ka kukkani hai Queen Jasmine Roy she is from Science College Kokrazar your exam your letter choose your own style actually you keyboard for art to position what ka hai prize for ada देखिए प्रोफेसर नेक्स्ट जोंनि एडिसी मेडम बयनिबो अर्गानाइजिं कमिटि फोरा भाइबा जासिन लोगोसे आबाद एकबार समाव कपालदार कलेन्डार আমার কাহিনী মিলাই ধরে যেভাবে আমি পয়েন্ট করেছে সম্মুখীন হয়ে সাইডবার ব্যায়াম করি আমার প্রোগ্রামে যাতে শেষ করতে দেব থ্যাংক ইউ